हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिखौबो गोसो गोरबोनिफ्राय फिन खनसेबाव बरायनाय थाबाय लोगोफोर ओमफ्राय दिनै जोङो उदालगुरियाव थांनो नागिरदों आरोना जोंहानि आयंखौ आङो मेगननि अपारेसन खालामनो लांनो नागिरदों आरोना लोगोफोर बेखौनो नोंथांमोना एसे नायलांदो नै जोंहानि आयं नोंनि मेगना नुयोना नुवा खोन्थालाय लोगोफोरनो नुवा आंनि मेगना थाइसे खोननै खामबाय अपारेसन थेवबो नुवासै आरो दा थाइसेखौ मोजां जाया खालायनो थांनायदो आरो मा थाइसेखौ खालामगोन नैथिं मा होनो आग्रा होनो आगसि नै बिथिंखौ खालामगोन आगसिखौ खालामगोन आरोना लोगोफोर दिनै जोङो उदालगुरियाव मेगनखौ अपारेसन खालामलांसै जोंहानि नायल' जाल' सासेल' आइनि बिब' गैला बिब' बिनानाव गासिबो थैजोब्बाय दा बिबो नैया बेमारालाय गैया इदिनो मेगननि माबाजों जुजिगासिनो आरोना मेगन नुयि दा अपारेसन खालामना होनसै अननानै आयंखौ नायलांदो नोंथांमोना थद' बिदिब्ला थांसै जोंहा गथ'फोरखौ गालांजोबनोसै बिसिनायाव रावबो गैया बिसोरखौ नेनाय मानसि हनै जिरिना बियो ओमफ्राय बिथिंजाय गितिका दङ नै गितिका मबाइल गंसे होजोबबाय बिसोरनो मबाइल गंसे होनानै गालांसै आरोना लोगोफोर निया साथामबो दा बिसिनायावनो नेबाय थासिगोन आरोना सानसे गारि सफैबाय जोंना लोगोफोर नैया गारिया गाखोसिगोन आयंआ दे गाखो सलायो लोगोफोर नै जों गारि गाखोबाय नै जोंनि गामिया लोगोफोर नायलांदो गामिखौ एसे उदालगुरि मा खालामनो नै आयंनि मेगन अपारेसन खालामनो नंगौना थांबाय थादो दायो जों मेगन अपारेसन खालामनाय जायगायाव सफैबाय दसे जिरायबाय रेस्ट लादों दायो नै स्लिप बानायगासिनो आरोना পরিবো না জানে এখানে আছে না এখানে আছে এই বস্তু এটা তো বলা দেখিছে দেখো না बैखौ फरायनो दारना लोगोफोरनि इयाफोरखौ कापसना इदुना आइबुगार एफाले एफाले साबसन आइदा एफाले साब एदु साब तলত साब এটা দেখিছে এটা দেখিছে এফালে আছে না কোলাটো হ্যাঁ এটা কোলাটো এফালে আছে এইটো লাঠিটো এফালে আছে নহয় আৰু এইটো কোনফালে আছে লাঠিটো ওপৰফালে নে তলফালে তো খালি লাঠি যদি গম পোৱা নাই আৰু দেখা পাছাৰে অলপ এইটো ধৰিব নোৱাৰিছে লাঠিটো কোনফালে নে এইটো এফালে আছে তেনেকৈ আছে এইটো বেছি দেখা নাপায় मोनबेसे दङ सोंदो आखर खोन्दोना माखै सोंदो मुथि मोखां जाना दोङो सोंदो आरो नोंखो साथिङा सिंथिं सोंदोलाय बेखौ खानजुं बायदि दोङोना बेयाव खानजुंनि हाथाय बायदि गैया होमबा हाथाया माथि दोङो सोंदोलाय हाथाया माथि मोखां
मेडिसिन लानो नागिरदों लोगोफोर बेहाय प्रेमेन्टखौ बेयाव खालामनांगोन ने प्रेमेन्टखौ बेयाव खालामजागोन दा 492 95 लोगोफोर जोंनि आयंखौ दिनै मेगनखौ अपारेसन खालामलानो थांफिनलायनांसिगोन न'आव नै नेक्स्ट समबारैसो जासिगोन आरो ना द्रप मोनसे होबाय नै हौवाया बे दङ खनसेनो द्रपखौ नैया द्रप मोनसे हरबाय ओमफ्राय बेखौ लानानै नेक्स्ट सप्तायाव फैनांसिगोन आरो समफोराव जों बिदिब्ला दिनै थांफिनलायनोसै न'आव लोगोफोर नै लोगोफोर थांफिनलायबाय माथिनाय हरदो गोलैसिगौ माथो लासै थाबाय गाब्र'गोन गोजौद्रायना सिरियाबो उदालगुरि आरोना लोगोफोर नैया उदालगुरि टाउन उदालगुरि गलमायावनो बियो कारगिल खिनियाव आरो लोगोफोर हनै लामाफ्रा ओंखारबोबाय बिथिंजाय नाय बेहायनो गोजौआव गारिलाव बिथिं दङ जोंना फास्ट फुडआव हाबफैबाय लोगोफोर नै गारिखौ बेहाय दोनबाय नै बेखिनिया फैदों जोङो लोगोफोर नै जोंहानि आलासिया दा सासे फैगासिनो नै लोगोफोरा इथान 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 हाय दे याव दे जोंनि जायगायालाय उदालगुरिया जोंनि जायगासो बाबु नैया हायन दे हायन हायलाय होनालै बियो मोसादो मोसायाखै बहा मोसानाय खिथालाय नैया बाजैया साइसनि थारमालाय बाजैया दुरलायलायनो नै आदाया ओमफ्राय बाजैनि आदाया बाबु बाय बाय दे बाय बाय थांसै बेखौ नुजासिनो बे जनो हाला माला मोसाखो आङो